बे समाव हादरनि गिख्रंथाव जाग्रा फिथाइ सामथाइनि सायाव मोनसे गिदिर रादाब। भारतनि फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ मुलुगनि हादरफोराव खालामबाय बन्द'। फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंनि मुङाव हादरसायाव मोनसे गिख्रंथाव खैसार जागासिनो दङ नामा? नोंथाङाबो हाथाय बाजारफोराव गुबुन फिथाइ सामथाइ बायनानै जायो नामा? जुदि जायो अब्ला नोंथाङा सांग्रां जा, मानोना नुनायाव जाथावना जानो हागौ नाथाय नोंथांनि देहानि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। रायजोनि गुदामफोरा कार्बाइड बाहायनानै फोमोननाय फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरजों बुंफबबाय। हाथायफोराव कार्बाइड बाहायनानै थाइजौ, थालिर, मैथ्रु आरो लिसुफोरजों बुंफबनाया बांनो हमदों। नंगौ, बे समाव लाना फैदों हादरनि गिख्रंथाव जाग्रा फिथाइ सामथाइनि सायाव मोनसे गिदिर रादाब। भारतनि फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ बुहुमनि दाब हादरफोराव होबथाबाय। हादरसायाव फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंनि मुङाव गिख्रंथाव खैसार सोलिगासिनो दङ। रायजो नाङैनो गुदामफोरा कार्बाइडजों फोमोननाय फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ दोनथुमगासिनो दङ। हाथाय बाजारफोरा कार्बाइडजों बुंफबनाय थाइजौ, थालिर, मैथ्रु आरो लिसुजों बुंफबबाय। नेपाल आरो जापान हादरा भारतनि फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ बन्द' खालामबाय एबा भारतनिफ्राय लांनाय जाग्रा आदारफोरखौ बन्द' खालामबाय। बे मोननै हादरा आसामाव बिस गोनां फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ फेन्सि बाजार, बरपेटा रड आरो नगावनि गुदामफोराव ज' खालामनाय जादों। बरपेटा रड, नगाव आरो फेन्सि बाजारनि गुदामफोराव कार्बाइडजों बुंफबनाय फिथाइफोरखौ मोननाय जायो। बरपेटा आरो नगावनिफ्राय दाब ओनसोलफोराव रासायनारि गोनां मैगं थाइगंफोरखौ दैथायहरनाय जायो आरो बरपेटा रडआव खुंथाया रासायनारि मैगं थाइगं दोनथुमनाय गुदामखौ बन्द' खालामबाय। गोबाव समनिफ्रायनो बरपेटानि हैदर आलीआ बिस गोनां मैगं थाइगं फानगासिनो दंमोन। नगावआवबो कार्बाइडजों बुंफबनाय फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ गोबां ट्राकफोरजों लांनायखौ होबथानाय जादों। नगावनि बाजाराव फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंनि गुदामनिफ्राय 1000 किल'ग्राम कार्बाइड बोखांनो हायो। बेनि उनावनो जाग्रा आदार रैखाथि बिफाना गोख्रों खालामो आरो साननैनि सिग्रोमनायनि उनाव बिफाना बिबान लाबाय बिस गोनां फिथाइ सामथाइनि सायाव। नंगौ, बे समाव हादरनि गिख्रंथाव जाग्रा फिथाइ सामथाइनि सायाव मोनसे गिदिर रादाब। भारतनि फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ मुलुगनि हादरफोराव खालामबाय बन्द'। नेपाल आरो जापान हादरा भारतनि फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ बन्द' खालामबाय।